गान गानानैसो जायोमोन, गान गानानैसो गथ' गथाय फिसियोमोन। दा गानो मोनैनिखायनो आङो रां रुफाबो गैया। बेखायनो मानाव गेदेर दानि खुंथाय खुंनाय रायजो सालायग्रा बिथांमोननिसिम प्रमद सारमोननिसिम जाहाथे आंखौ हारिमु गाग्रा गान गाग्रा हिसाबै जाहाथे आंखौ अनसुंथाइ हरनानै मदद होयो। हरनानै जुदि आङो बेरामनिफ्राय बारग'योब्ला आं जाहाथे आं गानखौ गाफिननो हायो। बिनिखायनो आङो आखाइ खबजबै खावलायहरदों, खुलुमहरदों आरो जाहाथे आंखौ अनसुंथाइ होनानै खौरां लानो हागोन। नंगौ, बर' हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिग्रा बा गावनो राजा रानि जानानै गावनो एकथिनिया फाव खालामनानै बर' हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिबोनाय जायखौ जों आदा फाजा होननानै जों मोनथिनो मोननाय जायो। बिथांनि न'खरावनो आं दंफैयो आरो बिथांनिफ्राय जोङो फंनैसो जोङो जिउ जारिमिनखौ जोङो मोनथिनो लागोन। बिथाङा बबे जायगानिमोन आरो बबेयाव जोनोम मोनामोन आरो बिथाङा बबे समनिफ्राय गावनो राजा रानि जानानै फाव खालामबोदोंमोन। बे फाव खालामबोनायफोरखौ जोङो सुंद'यै जोङो बिथांनि जिउ जारिमिनखौ जोङो मोनथिनानै लागोन। सिगांग्रो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बरायनो लाग्रोनाय जाबाय। गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिनि नोंथांमोन फैनायाव दिनै आं जोबोद गोसो गोजोननाय थाबाय। आंनि जिउ जारिमिना जादों, आइया क'क्राझार डिस्ट्रिक्ट दावगागुरिनिमोन, आफाया बेंगल माराखाथानिमोन। उन्दै समाव आइखौ खावना लांनानै हाबा खालामहैदों। हाबा खालामनानै 62 सनसोआव आसामाव खारबोनानै रायजो जाफैदों। बेयाव आङो जोनोम जाफैनानै दाना थायै थायै बेफोरबायदिनो देरै देरै लास्टआव आङो गान सोलोंनो गोनां जादों। बे एकथिनिया गानखौ आङो 91 निफ्राय गानाय जादों। आंहा गुरु गैया, मास्टार गैया। आंनो दैखरगुरि गानाव आङो बोसोरब्रै हाबदोंमोन। दैखरगुरिया गानखौ गारनायलाय आङो खसा पाथिखौ लाबोनानै आंनो गाफैदों। दा 91 निफ्राय आं दिनैसिम गागासिनो दं। रायजो राजाफ्राबो मोजां मोननानै नायदों, सानजा सोनाब आङो दिन्थिदों। बिदिनो 35 जन 40 जननि मोनसे नाटकआव दङ। बिदिनो अखा नायजासे अखा थमब्लेट गानांगौ जायो। बेबायदिनो आंनाव 6-7थासो नाटक गाबोदों। दा गायै गायै दिनैसिम आङो सोलिबोदों। नाथाय आं नैबे मास मोनथामनि गेजेराव खैफोदाव गोग्लैनानै दङ। मानो होननानै बुङोबा आं ओरैनो बिजनेस फिसा मावनानै जायोमोन। आङो बे खैफोदाव लोमजानायनिफ्राय आङो जेबो मावनो हायाखै। बेनि गेजेराव बिजामादै आंनाव थानाय सासे थैदों। थैनायनि गेजेराव आं श्राद्ध होखांनानै नाथाय आं दासिमबो हामाखै। आं दा बेमाराव भुगिनानै दङ आरो सुगार, जन्दिस, टाइफड, दा टिभि बेयाव सोलिनानै भुगिनानै दङ। बिनिखायनो आङो मानाव गेदेर सोरबा गिदिर गोलावफ्रा अनोब्ला आंखौ जाहाथे सहाय हरो, अननानै जुदि आंखौ मदद हरोब्ला आंनि देहा मोजां जायोबा आङो जाहाथे आं हारिमु गानखौ गाफिननो हायो। आं जोबोद आफस'स दं गानखौ गानो थाखाय आरो। नोंथाङा बबेयावहाय जोनोम मोनामोन फार्स्टआव? आङो फार्स्टआव आइखौ बेंगलाव खावना लांनानै आफाया बेंगलाव जोनोम होदों। जोनोम होखांनायनि उनाव आसामाव मालागुरियाव खारबोनानै आसामाव रायजो जाफैदों। 62 सनाव खारबोनाय जादोंनो आरोखि बेंगलनिफ्राय। बेनिफ्राय आङो आसामाव रायजो जानानै दिनैसिम दङ आरोखि। जे नोंथाङा जे गोबाव सम गावनो राजा रानि राजकुमारि बेफोरबायदि जानानै नोंथाङा फाव खालामबोदोंमोन। बे फाव खालामबोनायाव माब्लानिफ्राय फाव खालामबोजेननाय? आङो 91 निफ्राय माने बे फावखौ खालामबोनाय जादों। 91 निफ्राय आङो गानाय जादों। राजा रानि राजकुमारि, सान्थ्रि, बोराय बुरै, साधु सिखाव बायदि रोखोम महर लानानै आङो गानखौ दिन्थिबोदों। आं लेखा रोङा आरो आंनाव गुरुबो गैया। आङो गावखौनो गाव आइडिया खालामनानै आङो नाटकखौ सोरजिनानै आं गाबोनाय जादों आरो दा दिनैसिम आङो गागासिनो दंमोन। आं दा बेमाराव गोग्लैनानै दं आरो। दिनैनि गेजेराव नोंथाङा गानायनि समाव स्क्रिप्टफोर लिरोमोन नामा ओरैनो? आंथ' स्क्रिप्टबो लेखा रोङा,
लिरनोबो रोङा माने आंना दामग्रा देग्रा दामबानो आंना लाइनाव फैजोबो आरोखि लेखा बादि एकदम आंनाव मखस्थ' फैजोबो आरोखि सोर ओंखारनांगौ सोर मानांगौ आंनाव गासिबो फैजोबो थेवबो रायजो राजाफ्रा नाटकखौ भुल मोना आरो मिलायलांजोबो बे हिसाबै रायजो राजाफ्रा नायो आरो दिनैसिम मोनबेसे बेफोरबायदि फाव खालामबोखो आरो मा मा मुंजों फाव खालामबोखो? आङो दिनैसिम आङो 6-7था नाटक गाबोदों बिदिनो दाया सोरनि गोरोन्थि खाफालनि सिन्दुर न'खर संसार बिहारि लाना मा मोनखो बेबायदि होननानै आङो नाटक नायजाबखौ गाबोनाय जादों आरो बबे बबे जायगायावहाय गाजेननाय जादों बबे जायगायाव गाजेननाय जादोंमोन आरो बबे बबे जायगायावहाय नोंथाङा बे एक्टिनिया फाव खालामबोदों? आङो बिदिनो फार्स्टआव रावबो नायैयाव आङो दै सारनाय सोरनिबा उथुमाय हानाय सोरनिबा ओंखाम गोरलै आं बिदियाव 10 थाखा गाहामनिबो आरो जौनिबो गाबोदोंमोन बिनि उनाव बिसमुरि बासबारि मालिगाव सला मास्टार गोदोनि गान मास्टार बिसिनि गामियाव फार्स्ट गाजेनहैनाय जादों बेयाव 700नि गाजेनदों बे 700निफ्रायनो आङो गायै गायै माने उनाव माने 10,000 15,000 बेबायदि गाबोनाय जाबाय आरोखि ओरैनो 10 थाखानिबो गाबोदों होननानै जोङो औ नोंथांखौ मोनथिनो मोननाय जादों। आङो फार्स्टआव आङो 10 थाखानिबो गादों आरो मोजां रायलायोबा आङो लोगो हिसाबैबो लायाखै आरो आं बेबायदिबो गाबोदों 10 थाखा हयले आं गाबोदों आरो गाबोनाय जादों 10 थाखाखौ बै समाव नोंथाङा जे बेफोरबायदि एक्टिनिया जे फाव खालामबोदोंमोन बे फाव खालामबोनायावहाय रायजो राजा बिथांमोना नोंथांखौ सापर्ट खालामदोंना खालामाखै? खालामदों माने आंनो बयबो अननानै आंनो बिदिनो 10 थाखा 20 थाखा बयबो दान होयोमोन बयबो पुरस्कार हिसाबै हरोमोन आं माने बेबायदि पुरस्कार मोनबोयोमोन आरो बिनिफ्राय आंहा साहस बारायसिननानै रासिन गानानै आं साबसिन मोनबोनाय जादों आरोखि नोंथांनि न'खराव दा सोर सोर दं? आंनि न'खराव दा माने हिनजावा 2 हिनजाव गिबिनि गथ' 2 हिनजावसा 1 हौवासा 1 आरो गदायनि हिनजावसा 1 हौवासा 1 गिबिना हिनजाव मोनबाय आरो फिसाजोआबो बिजामादै SSB मोनहैनाय जादों आरो दा गदायनाबो बिजनेस खालामो जायो आरो फिसाजो 1 दङ बे फरायगासिनो दं आरो दा आंनि न'खराव हौरै फिसौ फिथाइ लायोबा 6 जन जायो आरो ओमफ्राय ओरै लायोब्ला बेजोंबो 7 जायो आरो गासै हिनजाव 2खाय जुदा जानाय जाबाय आरोखि ओरै फारसे ओरै फारसे माने आलदा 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 थानाय जाबाय आं दा गदायजों थायो आरो आङो नोंथाङा जे आङो दा नोंथांखौ नुनो मोनदों जे मोनसे बेमारावहाय गोग्लैनानै थानायखौ जों नुनो मोनदों ओरैनो मा मा बेरामावहाय नोंथाङा गोग्लैनानै दं? आं दा बेरामाव गोग्लैनाया जाहैबाय 1 नाम्बारा जाहैबाय सुगार आरो बिदिनो जनडिस दं प्रेसार दं आरो गिलु बालु गिदिर टाइफड लोमजादों सानथ्र'हायि टाइफड लोमजानाय आरो बेजों लोगोसे टिबि माने सन्देरनानै होबाय दा आं बे खस्थ'आव भुगिनानै दङ आरोखि बे बेरामाव दासिमबो मोजां जाजोबाखै आं डाक्टार हमगासिनो दं थाखा फैसा गैया आङो गान गानानैसो जायोमोन गान गानानैसो गथ' गथाय फियोमोन दा गानो मोनैनिखायनो आङो रां रुफाबो गैया बेखायनो मानाव गेदेर दानि खुंथाय खुंनाय रायजो सालायग्रा बिथांमोननिसिम प्रमद सारमोननिसिम जाहाथे आंखौ हारिमु गाग्रा गान गाग्रा हिसाबै जाहाथे आंखौ अनसुंथाइ हरनानै मदद होयो हरनानै जुदि आङो बेरामनिफ्राय बारग'योब्ला आं जाहाथे आं गानखौ गाफिननो हायो बिनिखायनो आङो आखाइ खबजबै खावलायहरदों खुलुमहरदों आरो जाहाथे आंखौ अनसुंथाइ होनानै माने राहा खालामो माने दासिमबो एक्टिनिया गान गानो थाखाय आफसुस औ आं दासिमबो आफसुस दङ आरो आं गानोबो हागोन माने गाबाय थाग्रा हिसाबै माने हेबिट दंखायो बेखायनो आं जाहाथे देहा मोजां जाब्लानो आं गाफिननो थाखाय माने रेडि दङ बा लांनो फैग्राफ्रा मेरला फैयो नाथाय आं बेरामाव गोलैनायनि थाखायनो गायनो हायाखिसै आरो दासिमाव नोंथांनि न'खरावहाय नोंथांखौ खबर लानो फैयाखै नामा रावबो? खबर लानो फैनाया जाहैबाय जोंनि हारिमु आफाद
आफादनिफ्राय फैनानै खबर लाफैनानै दाखालि इउटुबाव होदोंमोन आरो लोगोसे दा जोंहा बायद' मिना गयारि बे आंनाव बिना गयारिया आंनाव नुजाफैदों आं खुब मोजां मोनदों आरोखि नुजाफैनानै बिथाङा अननानै आंनो 5,000 होलांदों आं बेजों दा मुलि एसे बायदेरनानै जागासिनो दं आरो औ नंगौ जोङो दायो जाय बिथांखौ जोङो आदा फाजा मुं होननानै जोङो मोनथिनो मोनोमोन जाय बिथाङा जोंनि बर' हारिनि हारिमुखौ फोथांबोनानै लाखिबोदोंमोन बे बिथांनिफ्राय जोङो फंनैसो जों माखासे बिथांनि जिउ जारिमिनखौ जोङो मोनथिनानै लाबाय आरो बिथाङा जाय बिथां आदा फाजा बा बिथांनि नंगुबै मुं बिनेन बसुमतारी बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्राफोरखौ जोङो मोनथिनो मोनबाय बिथाङा दासिमबो बे समाव दायो माने गोबां बेरामावहाय बिथाङा गोग्लैसोनानै दं आरो बिथाङा दासिम बे समावबो आरो बिथाङा बेरामनिफ्राय रैखा मोनोब्ला बिथाङा दासिमबो गावनि जिथुनाखि फाव खालामनाय बा दिन्थिनाय गान गानाय बे गान गानायखौ बिथाङा गावनि बेरामा हामोब्ला गाफिनगोन बा गाफिननो थाखाय गोसो दं होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो दानि सोलिफु सरखार बा बिटिआर सरखार बा प्रमद बर' दैदेननाय सरखार बिथांमोननिसिमबो बिथाङा खावलायहरदों जे बिथाङा एसे अनसुंथाइ मोनोब्ला बिथांनिफ्राय अनसुंथाइ मोनोब्ला बिथाङा थारैनो बे बर' हारिमुनि जिथुनाखि कालसार बे कालसारखौ फोथांना लाखिफिननो थाखाय बा गान गाफिननो थाखाय बिथाङा गोसो दं